sir. Number ready. Oh, live channel live camp Sonai Udalguri district. देरहासारा नायदोंब्ला बे देरहासार हिसाबै मथा-मथि फाउन्डेसन डेया देरसिन रंजानाय लोगोफोर बेनिखायनो बेबायदि इन्जय ready to dance सासे जाखांफुनाय सिंगार बिनानाव गोलै खनगासिनो दं मा नाम होनदोंमोनथाय जानोलाय मा नामलाय हेलौ देरहासारा नायनो रोङाखै नामा बिलाय दाबो आयो बबे नोरोगाव गोग्लैना दं बिलाय बबे नोरोगाव गोग्लैना दं बे जानो सिखारनो रोंलायनानै komen sawakin maksud होनांगौ नंदोंलै Darmi Bosutariaबो मोसाफाहरदों with comment hello ada anda konsai Bosutari hi brother hi सेर कमेन्ट पिकआप खालामना clear नुदोंना सोरबा खोन्थाहरदे लोगोफोर सोरबा खोन्थाहरलाय clear नुदोंना नुवाखै लागाव टेक्ला ब्लग लागाव Konsai Bosutari biyo Udalguri Sonai NLB camp Thank you Konsai kedaungan takai. Karena Bosutari ya corner. Hello Onjali Sonaya khonखांबाय नामा? Corner brother Onjali Sonaya khonखांबाय आं लाइभ होस्लाबनो मोनाखिसै. Darme Bosutari Maya semaulung debai. Oh. Production dहायसो फैदों दहायसो लागाव आदा खाना हाले मोसानो Musaya nunggu isi musada nurunin musaya ala musada oh Neherwari bro lagau नोंहा थांबाय रा ब्रादा
फंबाय मानो थांनांगौ जाखोरा नोंलाय दासो मोसालायदो लस मोनबाय आंनो दासो मानो थांनांगौ थांनाङामोनना नायदो नै what a enjoyment public demand dong public demand फिसा खामानि दंमोन दे ब्र दे गाबोन फैनायला फै गाबोन थाङा जों गाबोन फैफिन मेहेर ब्र गाबोन बेलासि थांगोन Lagao Benga boys sunai ngalai bo blood pressure darme wow mau coba ada aneh sudah kau jaden lagau itu sudah kan bro oke come service singgaran berubah singgaran Singerनि nama Kritika Demari नो बेयावनिनो उदालगुरिनिनो Kritika Demari Udah PDC dengan lokal mah pure lokal जोबोद मोजां जादों सारा जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि बेसेबां नों बेसेबां सानबाय थानाय जाथिनि सानै खानाय दारि खुरलांबाय नङा सानसेल'खा माथो This is Harimu Bilifang माने cultural night cultural evening
परफर्म खालामबोला बिदि माने जेनेरेल मोसालायनाय माबा गैया आरोना थ' बेनिखायनो एसे गोरोन्थि जालांबाय थेंक इउ हामबायसै जोबोद मोजां बिसोरनो अमा बिथां अमा मेथाइ खनगिरि नारिना दैमारि बिथांनिसिम मा खारै जोबोद रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय मा नाम होनदों? बिथाङा कारेना ना गावनि मा होनो? गोदै गारांजों दसेब्लाबो रंजानो गोनां आद्रा थानाय सेंग्राफोरखौहाय रंजाहोबाय दा बेनिखायनो बयनिबो जानानै आंनि गोसो गोरबोजों बिथांखौहाय साबायखर बावो दायो दङ जोंहा मोसानायनि हाबाफारि देरहाया फैयाखै नामाब्रा देरहासारि दहायो मिथिहरखानाय नायाखै ना इयो रंबां मोसानाया रेडि जाबायना एसे एसे जाना दंदां माइसे साफागुरियाव बे रेडि जाबाय सेलफि सेन्टाव जाना दायो एसे जाना दङ जोंहा रंबां मोसानाय बिथांमोना ओंखाम जादोंना मोसानो हासिगोन रुमबां मोसानायनो रुमबां मोसानाय कामन रुमबां मोसानाय देनदांनै रुमबां मोसानाया औ बिनि नायदो उनावनो रायजोफोर नायदो मोसागोन रुमबां मोसानाय प्रेमिका दैमारि दिस इज रुमबां डान्स रंबां मोसाखांनायनि उनावनो मोसागोन प्रेमिका दैमारि कामन एबारना बिमा बिमासो मोसागोन दे औ बाजैमोन हायो माथो जिरायनो सर जिरायदो जिरायदो दे गरम मोनबाय औ Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ